फोसावनायनि थाखाय गिबियावनो आङो रायजो राजाफोरखौ साबायखर बावदों। जोंनि दैदेनगिरि बिटिआरनि चिफ आरो इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट मानगोनां प्रमद बर'जों लोगोसे गासै दैदेनगिरिफोरखौ आङो बे समाव साबायखर बावदों। 5 बाजियाव जिल्ला इउपिपिएलआ मिटिं लेंदों क'क्राझारनि 3 केन्डिडेटखौ लानानै। दा बेयाव नुजाहैनांगौ। दा बेनिखायनो गुसुं समनि गेजेराव आङो माखासेल' बाथ्रा बुंनो सानदों। लोगो मोनलायगोन मिजिं थिदों आरो बे लोगो मोनलायनाया देरहासारनि मोनसे लोगो मोनलायनाय जागोन। बेनिखायनो आङो बे समाव खावलायदों जोंनि बे बिटिसिआव जाया सरकार सालायो बे सरकार सालायनायजोंनो रायजो राजाफ्रा थाबोबाय थादों। बेबायदि मोनसे ट्रेडिशन जोंनि काउन्सिलाव सोलियो। मानोना जाय सरकार सालायो बे सरकार सालायनाय हान्जायासो गासैखौबो मावनो हायो। जेखौ जों थांनाय 15 बोसोराव जों नुबोबाय। जोंहाबो एमसिएलए दङमोन। थांनाय बाराव जोंहा 7 जन जोंहा एमसिएलए दङमोन। बेनि सिगां बिपिपिएफ होननाय हान्जायाव सासे एमसिएलए दंमोन रबिराम नार्जारी। उदालगुरियाव इउटिपिएफ हान्जायाव प्रदीप कुमार दैमारी दङमोन। थांनाय पिसिडिआरआव जोंहा 7 जन एमसिएलए दङमोन। नाथाय बे एमसिएलएफ्रा जायफ्रा सरकारनि नङा बिथांमोना 20-30 दाख्लैसिमाव 40 लाखल' बिथांमोना बोसोरसेयाव गावनि समस्ति जौगानायनि थाखाय खामानि मावनायनि खाबु मोनो। दस्रा जेबो मोना। दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा अभाब अभियोग सुफुंनांगौनि थाखाय गाहाय गुबुन हारिफोरनि मानसिफ्रा बिथांमोना सरकारजों थादों। जाय सरकार बिसोरनोसो भट होदों। जोंनि मानसिफ्रा सोमावसारनायाव थादों। जायनि थाखाय जों जोंनि गोजाजोंल' देरहाबोबाय थानो हायाखैमोन। गुबुन हारिफ्रा सरकारजों थादों आरो बिथांमोना देरहाबाय थादोंमोन। एबार जिहेतु उल्था जाबाय इउपिपिएलआसो सरकार दादों। इउपिपिएलनि सरकार नंगौ बिजेपि जों दंफादेरो जिएसपि दंफादेरो। नाथाय बिजेपि पार्टीनि राष्ट्रनि आरो जोंनि रायजोनि दैदेनगिरिफ्रा बुंदों जोङो इउपिपिएलखौसो मदद खालामगोन। जोङो इउपिपिएलखौ मदद खालामगोनल' बिजेपिआ होनना बुंदों। जायनि थाखाय चिफ डिप्युटी चिफ स्पिकार गासिबो इउपिपिएलनो होदों। बे इउपिपिएलनि सरकार प्रमद बर'आ जेरै दैदेनगोन जों बिदिनो थांगोन। बिजेपिआ बेबायदि बुंदों। जायनि थाखाय दायो जोंनि गोसो जानाय बायदि जों लुबैनाय बायदि सरकारनि जे खामानि बे खामानिया जागासिनो दङ। सरकारनि बैसोआ मात्र 2 मासल' जादों। 2 दान 6 सान 16 सान गासै 66 दिनल' मास 2 आरो 6 दान। अब्लाबो मास 2 आरो 6 सान। अब्लाबो जोंनि जे सरकार बे सरकारा मा मावखो थांनाय बिसायख'थियाव जों मा बुङामोन जोंनि बिसायख'थिनि इस्ताहाराव मा बुङामोन आरो दा जों बेखौ मा मावफुंनो हाखो बिनि थाखाय दायो फोसाव बिलाइ हरदों। रायजो राजाफोरा जाहाथे मिथियो मा खामानि मावनाय जाखो। 700 किल'मिटार गोदानै लामा बानायनाय जादों बे 2 मासनि सरकारानो। 700 किल'मिटार 4700 सेल्फ हेल्प ग्रुपनो एनआरएलएमनि गेजेरजों 50,000 कोटी टाका होनाय जासिगोन। सायख'नाय जाखाबाय। आरो उफ्रायै बिटिसि सरकारनिफ्राय 400 सेल्फ हेल्प ग्रुपनो 30,000 होदेरबावगोन। अब्ला बै एनआरएलएमनियानो 4,700 आरो जोंनिया 400ब्ला 5,000नि बारा सेल्फ हेल्प ग्रुपआ बिसायख'थि बायनाय लोगो लोगो बिथांमोना फैसा मोनगोन। बेबायदि राहा खालामनाय जादों। जोंनि सरकारनिफ्राय 25,000 25,000 प्रेसार कुकार जायफोरनि थाखाय जायफोर माने गरिब मानसिफोर जायफ्रा बेखौनो बुथुमनानै लानो हाया बेबायदि मानसिफोरनो बेबायदि राननानै होनाय जादों। 100टा ई-रिक्शा होग्रोनाय जाबाय दाख्लै। जायफोर गरिब मानसिफोर थांनानै थानायनि थाखाय जेबो राहा लामा गैया बेबायदि मानसिफोरनो गासै 100खान ई-रिक्शा होनाय जादों। आरो बेबायदि गोबां दङ। नोंथांमोननि आखायाव गोग्लैगोन आरो नोंथांमोना नायबानो जाबाय बे मास 2नि सरकारा मा खामानि मावखो। 15 बोसोराव जायै खामानिया मास 2याव जानाय नङा। गिदिर खामानि जों मावनो हायाखै। नाथाय जोंहा बिथांखि दङ आरो बे बिथांखिखौनो जोङो नैबे बिसायख'थि जोबबानो मावनाय जागोन। दायो जोंनि पार्टीनिफ्राय आंखौ नैबे सानजा क'क्राझाराव होदों। मानोना जोंनि जे एकर्डनि माखासे जे दफाफोर दङ
बे दफाफोरखौ मावफुंजानांगौ। आंबो जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जानानै बिटिआर जे गोरोबथा बे बिटिआर गोरोबथायाव सागान होबाय। आंहाबो मोनसे दायित्व दङ, आंहाबो मोनसे बिबान दङ आरो जायनि थाखाय आंनो दिनै जोंनि पार्टिया बे खाबुखौ होदों। गुबुन आंनिख्रुइ लेखा गोरों मानसिफोर दङमोन, बैसोगोरा मानसिफोर दङमोन, होनो हागौमोन, नाथाय जोंनि एकर्डनि जे दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय जिहेतु जों सागानबो होबाय आरो जों जिहेतु जोंहा मोनसे दायित्व दङ आरो जों बुङोब्ला सरकाराबो खोनासंनो बाध्य जागोन। मानोना भारत सरकार आरो आसाम सरकारजों मोनसे गोरोबथा खालामदों। बे गोरोबथानि दफाफोरखौ मावफुङाब्ला एसे वन अफ द सिगनेटरि सासे सागानगिरि जानानै जों जुदि होख्रावोब्ला एसेम्ब्लियाव जों जुदि सरकारखौ नारसिनोबा होमब्ला सरकारा बांसिन खोनासंनो बाध्य जागोन। बेनिखायनो जेफोर दफाफ्रा मावफुंजाबायथ' मावफुंजाबाय, नाथाय माखासे मावफुंजानांगौ दङ। मावगोन सरकारा, मावा नङा, अब्लाबो सरकारनि मावनायखौ दिथा होनो थाखाय, सरकारनि मावनायखौ नोजोर होनो थाखाय आरो थाबसिनै मावफुंनो थाखाय आंनो बे खाबुखौ होनाय जादों। बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन मोननाय मोनै जागोन, मास मोननैयाव गासिबो जानाय नङा। जेरै मोजां नेमखान्थिनि गेजेरजों सरकार सालायनो नागिरदों, बेनिखायनो जोंनियाव दानो सोलायनाय फैदों। मानसिनि सोलायनाय नङा, नियमनि सोलायनाय फैदों, खान्थिनि सोलायनाय फैदों। बेनिखायनो लासै लासै जोंनि जौगानायनि हाबाफारिफ्रा जागोन। बिसिडिसिखौनो दाख्लैसो फोसावनो हाबाय। माखासे उसुबिदा जादोंमोन, जिहेतु जों बिजेपिजों रानलायलायनांगौ। बिथांमोनाबो मोनफ्रोमबो समस्थियाव मोननै मोनथाम बिदों। दा बेखौ जों सायख'लायनांबाय, एसे गोबाव जादों, एप्रुभ जाबाय, एपइन्टमेन्ट मोनबाय। नाथाय एपइन्टमेन्ट मोननायनि सानब्रैसोनि उनावनो भारत सरकारनि बिसायख'थि आय'गा बिसायख'थिनि तारिख अक्ट' फोसावनाय लोगो लोगो दा डेभेलपमेन्टेल खामानि, जौगाखांनायनि खामानिखौ मावनो हाया नैबे इलेक्सन समाव। बेनिखायनोसो थाद'दों। बिपिएफआ बुंगासिनो दङनो सरकारा जोंना फैगोन। माबोरै सरकार फैनो? जायजों लोगो जादों कंग्रेस सासेबो एमसिएलए गैया, जाय इउडिएफजों लोगो जादों बिसोर सासेबो एमसिएलए गैया। बेनिखायनो जाम्बा जाम्बि साधारन रायजो राजाफोरखौ बिथांमोना बुंबाय थादों बिसायख'थि जोबबानो जोंनि सरकार फैगोन, बिपिएफनि सरकार जाफिनगोन। मानसिफोरखौ हमथानो थाखाय बिथांमोना बुंगासिनो दं। थांनाय बाराव बुंदोंमोन हाइकर्ट होदों, जोंसो सालायनो मोनगोन, हाइकर्टआव जेनगोन इउपिपिएलआ बायदिसिना बिथांमोना बुंदोंमोन। हाइकर्टआव देरहाबाय, सरकार जाबाय, 2 मास जाबाय बे सरकारनि बैसोआ। दायो आरो गोदानै बुंदों एमएलए इलेक्सन जोबबानो जोंनि सरकार जागोन होननानै। बेनिखायनो मानगोनां रायजो राजाफोर बेबायदि जेबो गैया। बनरगाव समस्थियाव राजीव ब्रह्म, राजीव बांगाल देरहादों, नाथाय बे समस्थिनि चेयारमेना रबिराम ब्रह्मसो। दतमा समस्थियावबो बिसोरनो देरहादों, बिपिएफआनो देरहादों। अब्लाबो बे दतमा समस्थिनि टिएलसिसि चेयारमेनाबो जोंनिसो। देबरगाव समस्थियाव बिसोर देरहादों, बेयावबो जोंनिसो। सालाकाथि समस्थियाव बिसोर देरहादों, बेयावबो जोंनिसो। मानोना जाय सरकार दायो बे सरकारानो गोसोबायदि खालामहाय। टिएलसिसि चेयारमेना जोंनि, बिसिडिसि चेयारमेना जोंनि, जेसेबां भट बायदिसिना दाजागोन गासिबो जोंनि जाजोबगोन आरो जोंनि मानसियानो डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हागोन। बिसोरो जेबो मावनो हाया। बेनिखायनो बे बाथ्राखौ गोसोआव लानांगौ। फैबाय थानाय समाव जों बांसिन खामानि मावनो हागोन। आसामाव बिजेपि दैदेननाय जे हान्जा, बे हान्जानिनो सरकार फैगोन आरो जोंबो दायो इउपिपिएलनिफ्राय जों गासै 11टा सिटआव गेलेबाय। दिनै 8टा होदों, दाख्लै 3 होबाय। माखासेयाव फ्रेन्डलि गेलेगोन, बाहेरायाव आरो जों मोनसेसो मोनबावगोन, बाहेरायाव बिटिसिनि बाहेरायाव। दा बिटिसिनि सिङाव जों 11टा समस्थियाव गेलेदों। बिपिएफनि मानसिफोरनो जों 12टा मोनबाय, 12टा मोनबाय। नोंसोर कंग्रेसनो हगाराखै, नोंसोर इउडिएफनो हगाराखै, नोंसोर मोनजोबगोन नामा कंग्रेस इउडिएफनि? जोंखौ बुंदोंमोन नोंसिना 8टाल', बिसिना 8टाल' फानबाय बिजेपिनो। नङा, भाई बुजा बुजिनि सरकार, एलायन्स सरकार जानायखाय थोंजोङै जों 8टायाव गेलेदों आरो माखासेयाव जों फ्रेन्डलि गेलेगोन। नोंसोर देरहाबा देरहाबाय, जों देरहाबा देरहाबाय, बाव जेबो बुंलायनो मोना। नाथाय 8टाया जोङो डाइरेक्ट जों गेलेगोन। बिसोरनोबो जों 2 होदों, 2याव डाइरेक्ट जागोन बिसोरनाबो। दा बेबायदि रानलायलायनानै गेलेदों। जिहेतु बिजेपिनि भट जों मोननांगौ, एजिपिनि जों भट मोननांगौ, भटआ ट्रेन्सफार जानांगौ। मोनसेबो जुदि होआबा बिसोर मालाय मानो जोंनो मानो भट होनो? ओंखायनो 1-2 होदों जों बिसोरनोबो। जाहाथे बिसोरनि मानसिया जोंनो होयो, जोंनि मानसिया बिसोरनो जों 1-2 हगारनायाव होयो। बेनिखायनो बुजा बुजि खालामनानै गेलेनाय जादों। जों देरहागोन। मानोना दिनै 30 बोसोर जाबाय प्रमिला रानी ब्रह्मआ एमएलए जालाय, मन्त्रि जालाय। बे 30 बोसोराव जोंनि समस्ति जौगाखांनायनि थाखाय जेबो खालामनो हायाखै। मोजां
बिफाननि मन्थ्रि जादोंमोन एग्रिकालचार मन्थ्रि आबाद बिफाननि मन्थ्रि जाबाय जेबो खालामफैनो हायाखै WPTBC डिपार्टमेन्टनि मन्थ्रि जाबाय जोंनि मानसिया गोरिबानो गोरिब बेबायदि अनसुंथाइ जों रावबो मोनाखै फरेस्ट डिपार्टमेन्टनि मन्थ्रि जाबाय हादाननि हाया दाबो फात्ता जायाखै बेबायदि गोबां खाबु मोनदोंमोनब्लाबो जेबो खालामनो हायाखै दायो सोलायनाय लुबैदों मानसिफ्रा बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जायफ्रा गोदानै ज' जान खालामफैबाय नोंथांमोनखौ जोंनि हान्जायाव आं बे समाव बरायदों